नोंथाङा फुल्ली अर्गेनिक मैगं थाइगं जानो गोसोब्ला जुदि जानो गोसोब्ला नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो बे अर्गेनिक फसलखौ बबेहाय मावनाय जादों नोंथांमोननो दिनै फारि फारि दिन्थिगोन। नैबे समाव आङो दंफैयो क'क्राझार जिल्लानि बेन्दोङाव थानाय क'क्राझार नोगोरनिफ्राय 19 किल'मिटार डिस्टेन्सआव थानाय नैबे आमगुरि एरियायाव आङो दंफैयो। दा बेवहाय सासे आबादारिया अर्गेनिक आदबजों गोबां बिबांनि बेवहाय बिथाङा आबाद मावदों। बेवहाय सरासनस्रायै नोजोर होयोब्ला नुनो मोनगोन बेवहाय लाव फिथाइ आरो बेनि अनगायैबो बिथाङा जोगोनार, मुला बायदि बिथिंनि बिथाङा आबाद मावदों आरो आबाद मावनानै बिथाङा जाफुंसार जानो हादों। आरो बिथाङा बे आबादखौ माबोरै मावो आरो माबोरै बे आदबखौ लानानै बिथाङा नैबे आबादखौ मावजेननो लादों गोबां बाथ्राखौ बिथांनिफ्राय मोनथिनो लागोन। नोंथांमोननो नैबे केमेरा पार्सनखौ आङो नैबे समाव बे आबाद मावनायनि खायसे नुथायखौ दिन्थिनो थाखाय आङो सिगांदों। बेवहाय गासै 80 बिगासो बेवहाय आबादखौ बिथाङा मावदों आरो गासिबो बिबांनि जा आबाद मावदों बे आबाद मावनाया गासिबो अर्गेनिक। नैबे समाव जोङो नैबे साखाथियाव जोङो लाव आबादथिलि मावनाय बे मावनायखौ नोंथांमोननि सिगाङाव केमेरानि गेजेरजों दिन्थिगासिनो। सरासनस्रायै बेवहाय नोजोर होयोब्ला जों रासायनारि हासार होनानै जाखिनि आबाद बेवहाय मावनाय जायो बे आबादखौ आरो बेजों जुदि रुजुना नायोब्ला जेबो फाराग गैया। नाथाय बेवहाय जुदि नैबे अर्गेनिक आदबजों जाय बेवहाय फसल मावदों बेवहाय खायसेयासो बुंनो नागिरो जे अर्गेनिक बिथिंजों आबाद मावोब्ला आबादा जाया होननानै बुंनो नागिरो। नाथाय बेवहाय नोजोर होयोब्ला जों नुनो मोनदों बेवहाय जाखिनि आबाद बा बेवहाय फसल मावदों बिराद मोजां जादों। नोंथांमोनाबो भिजुवेलनि गेजेरजों नुबाय थादों। बेवहाय सोरगिदिङाव नोजोर होयोब्ला गासै आबादखौनो बेवहाय मावनाय जादों आरो फुल्ली अर्गेनिकै बिथिङै बिथाङा आबादखौ मावदों। थ' केमेरा पार्सन बिथाङा बेखौ दिन्थिगासिनो। नैबे समाव आङो बे आबादथिलिनि बिगोमा मानगोनां आर बसुमतारी आं बिथांजों दान्दिसे सम सावरायगोन आरो बिथाङा नैबे आबादथिलियाव माब्लानिफ्राय जागायनाय आरो माबोरै बे आबादखौ बिथाङा मावजेननो लानाय बेखौ आं सावरायगोन। आं नैबे समाव नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिनि जाना गिबियावनो बरायना लाबाय। खुलुमबाय। आं बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलखौ आं बरायना लाग्रोबाय। नोंथाङा बेवहाय अर्गेनिक आबाद मावदो। नोंथाङा माब्लानिफ्राय बेखौ अर्गेनिक आबाद मावनो थाखाय नोंथाङा बिथांखि लानाय? ओरैनोथ' आङो सिगांनिफ्रायनो बिदिनो न'आव एफा एनै मावग्रोबाय थायोमोन। 2012निफ्राय ओरैनो आङो एसे गोसो होसिननानै मावनाय जादों। ओमफ्राय एसेल' मावखादों बै समाव। दा ओमफ्राय मावैनो एसे माने जिथु लाब बेखौ आं एसे मावनायावनो मोनदोंब्ला बुरजा मावबाथ' बुरजा मोनगोन बेबायदि मोनसे थांखि लानानै ओमफ्राय बेजों लोगोसे दा फैनानै मानसि हिसाबै समाजाव सोरखौबा एबा मानसिखौ एसे हेफाजाब होनो मा लाइनजों होनो बेफोरबायदि साननानै आङो बिदिनो दानि बे मार्केटाव जेरै बाहेरानिफ्राय मैगं लाबोनाय जिथु मैगं लाबोनायफ्रा मा जायो गासिबो केमिकेल्स बुंनो थाङोबा फुल्लि केमिकेल्स मोनामफिनलायलायो। दा बे मोनामफिनलायलायनाय बे केमिकेल होनाय एबा पेस्टिसाइड होनाय मैगंखौ जायोब्ला मानसिया निस्सय माने माबा मोनसे खहा जायो, खस्थ' मोनो आरोखि। दा बैफोरखौ नोजोर बोनानै ओमफ्राय आं सानबाय ओरैनो जुदि रांखान्थि हालोदावबो आं जुदि एसे लाब मोनोब्ला आरो मानसिनो जाहोनानै फैसा लानायनि बदलाव बिथांमोनना जुदि देहायाव एसे उन्नति जायोबा देहानि गोख्रोङा बारा जायोब्ला बेमार आजार जायाब्ला अब्ला आङो बेखिनिखौनो मोजाङै सेलेक्ट खालामनानै आं मोजां गोजौ लेभेलाव मावलाङोबा निस्सय आङो माने गोजोननाय मोनगोन आरो सुबुंखौबो आं गोजोन होनो हागोन। बेसेबां बिगा नोंथाङा बे आबादखौ मावनाय जादों? दायो बर्थमान आङो ओरैनो 84 बिगा बेवहाय आबादा सोलिगासिनो दं। जेरै बेसरबो मावदों, 20-25 बिगासो बेसर दङ। बेनिफ्राय माखासे माइ दङ। ओमफ्राय माखासे नैबे मैगंथारा 12निफ्राय 15 बिगासो जागोन। बेनिफ्राय आलु 4 बिगासो दङ। मथा मथि 20 बिगासो हाखौ मैगं मावथ'नाय जाबाय आरो बाखि मावबावगोन ओरै रेडि खालामगासिनो दं, जाजोबथ'वाखै। मानोना नैबेखौ जेब्ला फानहाङो अब्ला बेवहाय डेभेलप जाबाय थागोन मैगङा, बे लेभेलाव थांगोन आरो। जाय बिथांमोना नोंथांनि जे फसल दिहुनजानाय फसल बेखौ मोननो थाखाय माबायदि बिथांमोना मोनजागोन नोंथांनि दिहुनजानाय फसल? बेखौ आङो क'क्राझाराव जेरै बे खदमथला, बे खदमथलायाव आंहा गलापि टेन्ट हाउस दङ। बे टेन्ट हाउसनि दरखं मोखाङावनो आं आंनि बे मैगंनि आउटलेटखौ खालामबाय आरो बेयावनो स्टल हिसाबै आङो बेखेवबाय। दाख्लैनिफ्राय फानगासिनो दङ आङो, दा बेवहायनो मोनगोन।
बयबो रायजो राजाफ्रा बेयाव फैनानैनो लाफैनो हागोन आरो दिहुनजानाय फसल हिसाबाव दा माबे फसलखौ नोंथाङा दिहुनखो दा? दाथ' बेयाव नामखौ गोसोआव थाजोबला आङो लावनिफ्राय लादो लावनिफ्राय लाव जोगोनार दुन्दिया लाफा लाइ बेनिफ्राय मान्दे ओमफ्राय माखासे रोखोमनि लाइफोर दङ बेनिफ्राय मुला दङ मथा मथि आं दिनैबो 13था ना 14था आइटेम मैगं लाना थांदों बिदिनो गाबोन समफोर आरो बारायबावगोन गासै 20-25थासो मैगं बेहाय आङो 20-25थासो मैगंनि जात आं बेयाव आबाद खालामगासिनो दङ आरो दा। नोंथाङा बेसेबां समनिफ्राय बे आबाद मावनायखौ नोंथाङा लानाय? आं 2012निफ्राय माने कमार्शियेलि मावबोदों आरोखि ओरैबायदियाव मावनाय जादों बेराफारसे बै समावहाय आङो टेन्ट हाउसआ गोरलैथारमोन फिसासानो दा बे फिसासायावनो माखासे 200 दालसो 150 दालसो औवा बाहायनाय जादोंमोन दा बे औवा बाहायनायाव आङो औवाया दैलाङाव ओरैनो थायोमोन थारमाने दा ओमफ्राय बे दैलां समावहाय आङो एसे हा गोजौ मोनसे मोननानै दखरसे मोननानै दा बे दखरसे हायावनो आं बे सेवजानो गिनानै औवाखौ बैसां होनानै आं लाव गायदोंमोन थारमाने गासै 35 दालसोल' बिफां दंमोन दां बेवहायनो बिराद बुरजा फैसा मोननाय बायदि मोनदों आरोखि आं माने बेखिनि पेकेट मोनसेल'मोन बे समाव पेकेट मोनसेल' बायनानै आङो लाव गायदोंमोन आरोखि बेयाव पेस्टिसाइड होननाय जेबो जिनिस गैया डाइरेक्ट गोबोरखि हासार दङमोन बे बुथुम बुला हाग्रा बंग्रा एसे मिलायनानै बेखौनो मावजेनबाय ओमफ्राय बेयावनो मोनदावबाय बे बोसोरे आरो बेयावनो बोसोरथाम मावनाय जादों ओमफ्राय बेयावबो मावनानै आं मथा मथि मोनदों आरोखि बे मुलाम्फा मोननानै आं बेखौ माने गारनो हाबोआखै बैनिफ्रायनो मावनायखौ मावबाय थादों ओमफ्राय बिदिनो गेजेराव आङो टेन्ट हाउसआ आंना एसे 2016निफ्राय आं क'क्राझाराव टाउन लेभेलाव मावहैनायनि थिरांथा खालामबाय दा बै थिरांथा खालामनायनि उनावहाय मा जाबाय औवाया आंना बांद्राय हिउज आरो नस्थ' जाबावबायना दा बेखौ लानो आङो दाना बे लाव आबादखौनो बिराद गोसो होनानै मावनायाव आरोबाव बेयाव आं मोजांसिन फसल माने मोननो हादों आरोखि बेनिफ्राय बोरैबा बे थांखिया बिदिनो देरनायनिफ्राय देरलांबाय आरो आं अर्गानिकेलि मावनानै मानसिफोरखौ हेफाजाब होनो सिन्था खालामलांबोनाया बारा जाबाय दा ओमफ्राय एकदम माने गारनो हाला आं दा पाब्लिकफोरा माबायदि नोंथांनि जे फसल दिहुनजानायखौ बिथांमोननिफ्राय माबोरै मोजां जादों गाज्रि जादों बेनि माबा मोनसे फिडबेक मोनदों नामा? फिडबेक दं माने थांनाय बोसोरफ्रावबो आङो 200था गाहाम 250था गाहाम दिनावनो आं लाव फानहैयो क'क्राझाराव जितु आं लाव फानो मानसिफ्रा सानसे जिरायब्लाबो 10था लाव फाननो हाया नाथाय आं 1-1.5 घन्टायाव आङो 200-250था लावखौ फाननो हायो नोंथाङा बे नैबे रासायनारि आरो अर्गेनिक बेनि गेजेराव मा फारागखौ नोंथाङा लाबोनो? गोबां फाराग दङ मथा मथि रुजुथाव नङा आरो नों जितु केमिकेल होनाय एबा रासायनारि होनाय मैगं आरो नों अर्गानिक मैगं जायोब्ला माने डिफारेन्सआ गोबांथार दङ बैजोंहाय निस्सय नोङो सानसे नङा सानसे नोंनि देहाया नोरजिया जालांखागोन गखानाय नंखाया खिन्थु जेब्ला नोङो अर्गानिक जाबाय थायो अर्गानिक मैगंखौ जेब्ला जाबाय थायो मानसि हिसाबै बैजोंबो थांनानै थागोन खिन्थु लास्टआवहाय बै एफेक्ट जाहैखागोन आरो गखानाय नङा खिन्थु दिनै नोङो अर्गानिक आबादखौ जायोब्ला अर्गानिक मैगंखौ जायोब्ला नोंनि देहाया माने गोथारनिफ्राय गोथार मोजांनिफ्राय मोजां जालांबाय थागोन बेखौ आं सानो बै जाय बिथांमोना फसल जागोन नोंथांनि नैबे आबादनि जिखिनि फिथाइ जागोन बे बिथांमोना माबोरै सिनायनो हागोन जे बे अर्गेनिक आरो नैबे रासायनिक होनाय हासारजों बाहायनाय बेखौ माबोरै सिनायनो हायो? दा बेखौ नायनायावथ' नोंथाङा जिहेतु फसल आबाद मावो दा बे हिसाबाव माने सिनायनो हानाय बायदियै बै जाय कास्टमार बेखौ मा बुङो? नुनायाव नोजोराव नोंथाङा अर्गानिक आरो रासायनिक जेबो फारागथि नुनाय नङा मालाबा अर्गानिकखौ नोरजियासिन माने नायनो गाज्रिसिन नुगोन मालाबा नोंथाङा माने बेवहाय जबरदस्ति हासार होनाय जाला गोबोरखि होनानै जेसेबां सेहेरा खालामनो हादों बा आं माखासे लिकुइड बानायदों गोबोरखि आरो माबा माबि जेनेबा जेरै दालि ओमफ्राय गुर मेथाइ ओमफ्राय हा बेजों मोनबासो बुस्थु आं मिक्स खालामनानै आं मोनसे कम्पस्ट खालामदों बेखौ आं हायाव होयो माने हानि जिथु सक्ति बे मोजां जायो दा बेफोरजोंहाय फसला बिराद सेहेरा जादों नोंथांमोना नुदों दा बे लेभेलाव जुदि मोजां जायोब्ला जोंनि मैगङा ओरैबायदि जागोन गेस्रेम जागोन एसेयावनो बायनो गोरलै जागोन आरोखि आंबो बांद्राय मिथिया न' डाउट खिन्थु आं गेस्रेम जायो बेखौ मिथिगौ खिन्थु खायसेया माने साग्लां नायनानै मुलि होआबा एफा कफि जायो नामा लाव जायो नामा होनग्रा माखासे मानसि दङ दा बिथांमोननि थाखाय आं मा एक्सप्लेन खालामनो बेखौनो आं बुजिनो मोनाखै नाथाय बारियाव फैयोब्ला नोंथांमोनहा बुजिनो मोनगोन बारियाव फैनानै खनसे नायफैयोब्ला
फुललि बे 12 बिगा 15 बिगा मैगंखौ बेरायनानै नायोब्ला थोबसे मुलि मोनामनायनि सेन मोननाय नङा, मुलि मोनामनाय मोननाय नङा। अब्ला बेयाव मोनसे मिथिगोन आरो जानानै नायब्लाथ' 100% बुजिगोन जे बे अर्गानिक माल। बे आरोखि। दा बिटिआर हालामाव गोबां जायगाफोरावनो हा खालिफोर दं आबाद मावाखै, नाथाय खायसे नैबे जोंनि नोजोर होयोब्ला आलुफोरखौ नाय, नोङो कबिफोरखौ नाय, गुबुन जायगानिफ्राय लाबोनाय, शिलंनिफ्राय लाबो, भुटाननिफ्राय लाबो, बेंगलनिफ्राय लाबो। दा जोंनियाव खालि जायगा दङ। बै आबादारिफोरखौ बा जाय बिथांमोना आबाद मावाखै बिथांमोनखौ आबाद मावनो माबाफोर खावलायगोन नामा नोंथाङा? निस्सय, माने जों बर' हिसाबै जोङो गावनो माने गसंथानांगौ, बेखौ आं खावलायदों। आरो गसंथानो थाखाय जों साफ्रोमबो लाइमोनफोरानो गोसो होनांसिगौ। जों बोराय मानसिखौ जों आसा खालामनानै लाब गैया, आं खावलायदों। जेरै बिफा जालांबाय, सोरबा बिबौ जालांबाय, जों बिसोरनि सायाव सोनारालासै जों लाइमोनफ्रानो मोजां सोलोंथाइ लानानै जौगाथाय खान्थिजों जोङो आबादखौ मावनांगौ आरो हानायमानि जों अर्गानिक मावनानै जों सुबुंखौ सिबिनो नाजानांगौ। आरो जों लाइमोनफ्रा गोसो होआब्ला बे जिथु लांदां जायगा, जिथु हा, बेफोरखौ फिलाप खालामनो हाख'नाय आरो जों बोराय बुरैजों आसा खालामजाला। जों लाइमोनानो गोसो होथारनांगौ, आं बेखौ खावलायो आरो। नैबे बिथिङावनो आं नोंथांनाव सोंनो लुबैदों, खायसे नैबे रासायनारि जे आबाद फसल मावनाय आरो नैबे अर्गेनिक मावनाय, रासायनारि मावबा थाबनो बै फसलखौ मोननो हायो, नाथाय अर्गेनिक मावबा खायसे बिथिङाव जाया होननानै खायसे आबादारिफोरा बुंनो नागिरो। बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो? माने जायाथ' नङा, माने फार्स्ट टाइम रासायनिक मावोब्लाथ' एसे खम खरसायावनो बिराद आबाद मोनो। रासायनिकनि खोथाया आलादा। खोथाया बेल'नो, माने रासायनिकजों आबादखौ बिराद मोजां थिखांनो हायो। जाय समाव जिथु मुलि नांगौ, जिथु बेमार दं, थन्न माने रासायनिकनिफ्राय माने मुलि मोनो आरोखि। दिनै अर्गानिकआवबो मोनहांबाय। दा अर्गानिक बेलायावबो माखासे कम्पानिफ्रा मुलि दिहुनगासिनो दङ। बिथांमोनाबो मोनसे मिशन लाखादों निस्सय। दा बिथांमोनहाबो माखासे मुलि मोननो हानाय जाबाय आरोखि। खिन्थु आं दिनै 100% बै कम्पानिनि, अर्गानिक कम्पानिनि मुलिफोरखौबो आं दासिमबो 100% होजोबनो हायाखै। एसे एनै मोनसे मोननै मोनदों आं, होजों मोनसे मोननै माने अर्गानिक कम्पानिनिफ्राय आरोखि, बाय' माबानिफ्राय आं मोनसे मोननै होदों। खिन्थु बेजों एम्फौआ थैया, खारो। आरो ओमफ्राय आं बेन्दों बेनला माखासे माबा खालामनानै आं होदों आरोखि। दा बे खेथ्रआव नायोब्ला जोङो जिथु माने केमिकेलजों मावनाय, बेयावथ' ग्रथआ आलादा जाखायो, बिथांमोना लाब जायो, नंगौ थिगानो। खिन्थु 3 बोसोरसोनि उननिफ्राय बेवहाय हासारनि परिमानखौ बारा होनांगौनि थाखाय बिथांमोना जायगा सोलायनो गोनां जायो। लस जायो। हयथ' जिराय होनांगौ जायो। बा एसेबां माने बेमारा बारा जाहैनोसै बे समाव मैगं थाइगङाव। खिन्थु आं अर्गानिक मावनानै जिथु आं मोनसे सोलोंथाइ मोनदों, बे हिसाबै मा, अर्गानिक मावोब्ला दिनैहाय जुदि माबा मोनसे हासारा खमब्ला बेवहाय नों एसे बुरजा हासार होखानोसै, नेक्स्ट बोसोराव हासारखौ खमसो होलांनांगौ जायो आरोखि। माने बारायनानै माने बे जिनिसा मुजिनानै थायो। आंनि मोन्दांथियाव मुजिनानै थायो बे जिनिसा। बे आरोखि। नोंथाङा 84 बिगा नोंथाङा नैबे आबादखौ गुबुन बिथिंनि आबादखौ मावदों। दा बेयाव खरसाया बेसेबांसो थांनाय? दासिम मथा मथि 7 लाख बारबायानो, 7 लाखआथ' थांखाथारबाय। दा बेवहाय बेसर फोदों आरो आलुबो गायदों। ओमफ्राय माजोंबा मा होनो बेखौ इल फैनाय बायदि बिदि स्टाइलनि खालामदों माखौबा। जेरै आङो दा आलु गायनायावहाय आङो जोगोनार होफादेरदों। ओमफ्राय गरफा गरनै लाइनाव बिदिनो दुन्दियाबो होफादेरदों माखौबा। दा बिदिनो मावदों आरो ओमफ्राय बेसरबो फोबाय आं 20-25 बिगासो बेसरबो फोबाय। गासिबो अर्गानिक, बेसराबो अर्गानिक जागोन। बेवहाय केमिकेल होननाय जिनिसखौ आं माने सोला आरो केमिकेलजों आबादखौ मावखाथारा, मावनाय नङा। नोंथाङा 7 लाखनि सायाव बेहाय आबादाव गारबाय, दा बे फैफिनगोन ना? फैगोन, बे सैथो। मानोना आं गारगासिनो थालांदों, आं दिरुनगासिनो थालांदों आरोखि। बे जिनिसा दिनै फैनाय नङा, गाबोन फैगोन। मानोना आं जा फोलांबाय बेयो लासैनो फैबाय थागोन आरो आं जा गारलांबाय बे रिकभारि जाबाय थागोन, फैगोन। दा आसामाव गोबां थांनाय समाव जों नोजोर होयोब्ला नैबे अदालगुरियाव नैबे तरमुज आबादखौ मावदोंमोन, नाथाय बेवहाय मुलाम्फा जानायखौ नुनो मोनलिया। दा मा जाहोनाथ' बिथांमोननि मुलाम्फा जायैयाथ' बेनो, नों लकडाउननि थाखायसो बिथांमोना खस्थ' मोनदों। लकडाउननि थाखाय बिथांमोननि मालफ्रा साप्लाइ जायाखै। दा बे खारनाव बिथांमोना, आं मिथिनाय बायदिब्ला बिथांमोना बे लकडाउननि थाखाय साप्लाइ जायैयाव
बिथांमोननि जिथु फसल बे फसलाव बिसोरो लस जानो गोनां जादों। बिटिआर हालामाव नैबे जिखिनि प्रडाक्ट मोननाय बेखौ साप्लाय होनो हाया, बे बिथिङाव माबाफोर ओरैनो कल्ड स्टरेजफोर खालामनायनि गोनांथि दं होननानै नोंथाङा सानो नामा? बेखौ माने जमा जिथु नैबे मैगंनि खेथ्रआवहाय बेखौथ' दोनथावना बुस्थुखौथ' दोननो थाखाय नांगौआनो। आं दाख्लैथ' नङा, मथा मथि एसे सिगां समनिफ्राय कय बोसोर सिगांनिफ्राय आं पाटगाव नुदोंमोन, बेयाव जाबाय होननाय खोनादोंमोन कल्ड स्ट'रखौ। ओमफ्राय दा मोनसे आं खोनाबावदों चिराङाव दङ। दा बेफोर मा कन्डिसनाव दङ आं दासिम माने माबा खालामाखै, सुलाद लायाखै एसेबां। खिन्थु जोङो बेफोरबायदि जोंनि लाइमोनफ्रा जुदि बयबो गोसो होलायनानै आबाद मावोब्ला निस्सय जोंनो कल्ड स्ट'रनि मोजां सार्भिस नांगौ आरो बे सैथो। नैबे बिथिङाव आं नोंथांनाव मोनसे बाथ्राखौ सोंनो लुबैदों, जाखिनि बेवहाय नोंथाङा फसल मावबाय, दा बेवहाय जोलैखौ नोंथाङा बबेनिफ्राय लाबोदों? आं ओरैनो स्पेसियेलि आवगायनिफ्राय आङो क'क्राझारनिफ्राय लादोंमोन, ओमफ्राय दाबो लादों मोनफा मोननै, नायै लादों। ओमफ्राय बेंगलनिफ्राय माखासे जिनिसखौ आङो लाबोनो गोनां जादों। बेंगलनिफ्राय नोंथाङा बेखौ लाबोनाय जादों? मानोना बेवहाय माने माखासे ब्रान्डखौ मोना, मोजां मालखौ मोना आरो। कफियानो मोनगोन न' डाउट, खिन्थु कफियाव माखासे बुहुत सेलेक्टेड खालामनो गोनां दङ। नोंथाङा नैबे क'क्राझारनि अनगायै गुबुनाव नोंथाङा साप्लाय हरदों मा? जाखिनि प्रडाक्ट जिहेतु 84 बिगा नोंथाङा आबाद मावदों, बैखौ प्रडाक्टखौ गुबुनाव साप्लायखौ हरदों नामा? दासिमाव हरथ'वाखै। आं ओरैनो रायलायनानै दोनदों, गुवाहाटियाव मोननैसो शपिं मलाव आं रायलायबाय। बिथांमोनजों आं टाइप खालामनानै आंनि मैगंखौ लासैनो साप्लाय खालामगोन, बेखौ आं रायलायनानै दोनखाबाय आरो। ओमफ्राय दा मथा मथि क'क्राझारावनो थोथ'यो, जाथ'नो हायो। आरो आं बे लेभेलनि मावखादों जे खेबसेयैनो माने सानसेयावनो 2 कुइन्टेल 3 कुइन्टेल खाग्लुंनाय आं मैगं मावखायाखै। आं मोनसे सानना लादो गालामाल दखान टाइपनि आं मोनसे दखान फिसा, मा होनो बेखौ, दोनथुमग्रा दखानानो आरो सानना लादो दखानानो, माने बेवहाय फैयोब्ला मोनथारो बे लेभेलाव आङो दखान खालामनो नागिरदों। आरो बेखौल' आं सालायग्रोबाय थानानै आंनि दा मैगं मावनाय स्टाइला बेनो। गोबां भेराइटिस मावदों। सोरबाया आलु मोजां मोनो, सोरबाया बान्दा कफि मोजां मोनो, सोरबाया फुल कफि मोजां मोनो, सोरबाया लाव मोजां मोनो। दा जाय जेखौ जायो बेखौ लांनो हागोन आरोखि। बेबायदि स्टाइलाव आं दखान खालामनो नागिरदों। दा ओंखायनो आं बांद्राय एभेलेबेल खालामाखै। नैबे आबाद बिथिङाव बिटिआर सोरखारनिफ्राय नोंथाङा माबाफोर बे आबाद मावनायाव हेफाजाब मोनदों? दासिम एसेबां मोनद्रायाखै। माने थांनाय बोसोराव आङो ट्रेक्टर गंसे मोनदों साबसिडियाव। दा फैगासिनो थानाय समाव बिथांमोना हेफाजाब होनायनि खोथाखौ आं डाइरेक्ट गावनि खुगानिफ्राय बा गावसोरनि खुगानिफ्राय मोनाखैब्लाबो आं आसा खालामदों मोनगोन होननानै। मानो होनोब्ला दासिमाव आं बिथांमोननो आं जे आबाद मावदों बेखौ दासिमाव माने गावसोरखौ आङो मोजाङै फोरमायनाय जायाखै। आं माने मोनसे खोथायाव सिन्था खालामदों, आं आबाद मावदों होननानै खोन्थालाबायनानै लानानै माबा मोनसे बिग्रोनाया आंनि थाखाय जुक्ति नङाथ'। दा बेखायनो आं मावनानै बिथांमोननो दिन्थिग्रोनि, बिथांमोना आंनि सायाव फोथायनाय दङब्ला आंखौ अनगोन, बेखौ आं आसा खालामदों। दा आं मावनानै दिन्थिग्रोबावनि, आं जथेस्थ' मावनानै देखायबावनि। आरो आंनि बै फाननाय जिनिसखौ आरो बे पाब्लिकनि अनसायनायखौ आं मोजाङै खालामग्रोनानै लानि। बेनि उनाव आङो गोजौ लेभेलाव मावलांनो थाखायथ' आंहा मिजिं दंखायो आरो मावखागोनबो। दा बे समफ्राव आं आसा खालामदों सरकारनिफ्राय निस्सय आं अननायखौ मोनगोन। बेनि अनगायै नोंथाङा गुबुन आबादफोर मावबावो नामा नैबे मैगं आबादनि अनगायै? मैगं आबादनि अनगायैथ' आंहा मोनसे प्रजेक्ट हिसाबै आं लानाय दंखायो। जेरै नोङो गाइखेरनि थाखाय मोसौ गाय फिगोन, बेनिफ्राय दाउ, अमा, बोरमा, बेफोर मथा मथि ना आं माखासे डिजाइन खालामखानानै दोननाय दङ। दा बे डिजाइन खालामखानायखौ आं दासिमबो मावनो हायाखै। दासिमाव आंनि बै प्रजेक्ट हिसाबै नायोब्ला आं दासिमाव 2% आं दासिमबो खामानि मावगासिनो दं बे फोथारावहाय। अब्ला 100%ब्ला बेसेबांसो नोंथांनो हा नांगोन? दा बेवहाय 84 बिगा नांगोन। दा 84 बिगायाव आङो 20%सिम आंनि खामानिखौ साक्सेस खालामनो हागोन। बे 84 बिगाया आंनि थाखाय आंनि टारगेटनि बा आंनि प्रजेक्टनि 20% खामानि मावनो हागोन आं बेहाय। दा 100% खामानि मावनो थाखाय आंनो खमसे खम आरो 500 बिगा हा आं नांबावगौ। मोनथाराबाबो 400 बिगा नांबावगौ। अब्ला आङो आंनि मथा मथि जिथु साननानै दोननाय एबा प्रजेक्ट खालामनाय बेखौ आङो साक्सेस खालामनो हागोन। नैबे समाव बिथांजों आङो गोबां बाथ्रा सावरायबाय आरो नोंथांमोना
बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मिन्थिना लाबाय। बिथाङा फोरमायदों मा नैबे आबाद मावनायाव 84 बिगा बिथाङा गायदों आरो बेवहाय गासिबो फुल्लि अर्गेनिक आरो बिथाङा फोरमायदों मा जाखिनि प्रडाक्ट मोननाय बेवहाय फसल मोननाय मैगं थाइगं बै मैगं थाइगंखौ गुबुनाव दासिमबो साप्लाय हराखै, नाथाय क'क्राझार जिल्लानि नैबे क'क्राझार नोगोरावनो थानायनि बे गलापि टेन्ट हाउस बेनि साखाथियाव बिथाङा मोनसे मैगंनि माने बे जायगायाव दोनथुमग्रा मोनसे जायगा बानायदों आरो गला बानायदों बिथाङा। दा बै जायगायावनो नोंथाङा जुदि गोनांथि जुदि जानाय मोजां अर्गेनिक नैबे फसलखौ थामहिनबा नोंथांमोना बिथांनि मैगं थाइगंखौ नोंथांमोना मोननो हागोन आरो नोंथाङा जुदि गोसोब्ला नैबे क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय नैबे आमगुरिनि साखाथियाव नोंथाङा फैनानै बे जायगाखौ नायफैनो हागोन आरो बिथाङा फुल्लि अर्गेनिक होननानै बुंदों। नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथांनि जे आबादथिलि बे आबादथिलिजों आरो बिथांजों सावरायनाय बे हाबाफारि बेखिनिखौ गोजोन्थों।